खुलुमबाय लोगोफोर डिआर ब्लग्सनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ आरोबाव दिनै बरायहरबाय दा टाइमा फुंनि 11:30 आं दुगैखांबाय साहाबो लोंखांबाय दा आरो ओंखामबो संगासिनो मा संनाय जायो ओंख्रिखौ नायनोसै नोंथांमोना नुलांबाय थासिगोन फान्थाव एवदों दा आरो पटल एवदों मोनबाय पटलाबो ओंखाम जाखांबाय दा आरो बासन सुगासिनो दङ बेलासि टाइमाव आं सानफ्रोमबो बिबाराव दै होनाय जाखायो एसे एसेबाबो नोरसिं बिफां फांसे दं बेयावनो पुरा मानलाजोब्बाय खब्रा बिफांफोरा माथो खब्रा बिफां बायदि मोननानै माबाना दोनदो बेयाव मानला होना दोनदो दै होनाय खामानिया जोब्बाय दा बोथोराबो दिनै बिराद गुसु मोजांथार बारा गरम गैयाखै खालामनो नायदो माने भिन्दिखौ फ्राय जायै जायै बर मोनथारबाय बेनि थाखायनो दिनै भेजिटेबल सरि माने भिन्दिनि पुलाव बानायनो सानदों मा बिसाबा जायोथाय फार्स्ट टाइम माने ट्राय खालामनायदो संख्रि एसे होजायो होआबाबो जेबो नङा ओरैनो होबाय आं थावखौ बेयाव रिफाइनखौनो बाहायनाय जादों जिरा इलाइसि आरो तेजपात बिलाइ होना एसे एवबाय सामुसनै घि होनाय जाबाय सामब्राम गुफुरखौ होनो बावदोंमोन दासो होनाय जाबाय टमेट' थाइसे एसे लेबजासे एवनायखौ दाना खोबना होनोसै संख्रि होखादो गाइखेर दाखा होनाय जाबाय बेयाव आरो दसे गोबाव फिदिंबाय थानोसै सिनिबो एसे होनाय जादों सिनिखौ होआबाबो जायो जेबो नङा आं माने कालार जानायनि थाखाय एसे होदों सिनिखौ माइरंखौ 1 घन्टासो सोमना लादों बे न'आव सानफ्रोमबो ओंखाम जाग्रा माइरंआनो दसे सम एरनाय जादों एक्चुअलि बेयाव दै होनानै दैखौ होग्रोनानै गोदौ होनानैबो माइरंखौ होजायो नाथाय आं माइरंखौ होनानै एवनाय जाबाय बेनि उनावसो दैखौ होगोन दै होनोसै दानिया बारा बुरजा भिन्दिखौ एसेल' फ्राय खालामनाय जादों संख्रि एसे होबावनाय जादों बेहाय मोनबाय दानिया टेस्ट खालामना नायनोसै माबायदि जाखो मोजाङानो जादों
टेस्ट खालामना नायनोसै गुदुंथार ओरैनोथ' ओंखाम जानो जाथ'वाखै नालाय टाइमा दा दसे उनाव जागोन अब्लाबो नोंथांमोनसिखौ जाना देखायनायनोसै माबायसा गाज्रि नङा मोजाङानो आं गाज्रि मोनाखै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो आं दोनथ'नो सानबाय गोजोन्थों